हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोरबोजों बरायहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ होननानै। आं दायो आंनि फिसालाखौ एसे डक्टरनाव लानानै फैदों। आंना फिसाया माने गगा मोनदों, गुजुदों, एसे गोबाव जाबाय। ओमफ्राय ओरैनो फार्मासिनि मुलि जाहोदोंमोन, बाट मोजां जायाखै। स' बेखौनो आङो गावनि पार्मानेन्ट डक्टर दङ, डक्टर रक्तिम बरा, स्पेशलिस्ट फर चिल्ड्रेन चाइल्ड्स। बेयावनो आङो बाबुखौ उन्दै जोनोम जानायनिफ्रायनो बेनोनो दिन्थियो। स' आं बेनावनो लाबोफिनबाय। नै खुगायाव मोनसे हिट होदों, माने कफ जादों नालाय, गुजुबाय थादों। बिबै आं फैदों लानानै। नोंथांमोनाबो सोरबाफोर गथ'फ्रा जुदि लोमजायो बा गगा मोनो बा एसे प्रब्लेम मोनोबा नोंथांमोना नैबे डक्टरनाव लाबोनो हागोन। बिराद मोजां डक्टरा, डक्टर रक्तिम बरा। बिथाङा लवार आसामावबो जिरायो। ओमफ्राय बिउसि गेटआव बेहा गाव हारसिंनि चेम्बार दङ। बेहायनो बहुत गथ'फोरखौ लाबोयो। जोङो माने बाबुआनो लास्टमोन, माने जोङो मर्निंआवनो नामखौ लागायनानै गालांखादोंमोन। ओमफ्राय जोङो एसे लेट फैनानै नै दा बांद्राय गथ'फोर गैला, माने जोब्बायानो। बिराद गथ'फोर फैयो, बिराद गथ'फोर पेसेन्ट लाबोयोना, ओमफ्राय मोजां जानानै थाङो आरो। स' बेखौनो नोंथांमोनजों एसे शेयार खालामबाय लोगोफोर। बिअसि गेटआव नोंथांमोना फैनो हागोन। जोंना जोब्बाय, जों दायो नै ओंखारफिनबाय, न'आव थांनोसै। स' लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच। नेक्स्ट भिडिअ नोंथांमोनखौ थाबैनो लोगो मोनफिनगोन। बाय बाय।